खर'सा आसामाव दैबानानि उनाव सात जारला बाना सोनांनायफोरनि दैबानानि थासारिखौ लानानै मददनि थाखाय आखाइ फोलावदों बिटिसिनि खुंथाय दोलो बिपिएफआ खर'सा आसामनि दैबानानि थासारिखौ जिंगासिदों बिपिएफआ दासान्दि बिटिसि सरकारा बाना सोनांनायफोरनो 50 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावना होदों आरो बिपिएफ दोलोनि साफ्रोम एमएलए बिथांमोना गावबा गावनि दान बान्थानिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ होनायनि थांखि आजावदों। खर'सा आसामनि दैबाना सोनांनायफोरनो बिपिएफनि एमएलए बिथांमोना 1 लाख रांनि अनसुंथाइ होगोन फोरमायनानै होबाय बिपिएफनि एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथाङा। बेयाव जोंनि हान्जायाबो बिपिएफ पार्टिया सावरायदों दा जोंनिया हाग्रामा महिलारि सारा दाखालि बावै होनबाय जे जों 50 लाख थाखा बान्सा आयजोनि थाखाय हरगोन। जोंबो जोबोद दुखु मोनदों दा एसेम्बलि सोलिबाय थानायनि थाखाय जों खबर लानो हायाखै। दा जोंनि गेजेराव सावरायदों जोङो जे जोंबो बिपिएफ हान्जानि जेफोर एमएलए दं बे बान्सा आयजोआव 1 लाख होनायनि थाखाय जों दिनै खोथा बुंबाय। जोङो गावबा गावनि बेथननिफ्राय जोङो 1 लाख थाखा जों हरगोन। बे दैबानायाव जायफोरा दुखुआव गोलैना दं बिथांमोननि हेफाजाबनि थाखाय जोङो रांखान्थियारि अनसुंथाइ हरनो थाखाय जों सावरायबाय।